दिनै हरिसा ओनसोलनि मानथिगिरियाव उदालगुरि जिल्ला कमिटि बर' थुनलाइ आफादनि गा 57थि बोसोरारि जि जथुमा बे जथुमाया गाजा गोमजायैनो जादों। गोजोननाय मोन्दों जे बर' थुनलाइ आफादा मेंगाजासे बायाजासे बायदिसिना जेंनानि मोगा मोगि जानानैबाबो बर' हारिखौ सिबिनो बर'नि राव आरो थुनलाइखौ जौगाखांनो थाखाय खामानि मावगासिनो दं। बिनिनो मोनसे पार्ट हिसाबै दिनै नैबेवहाय खुंनाय जिथु जिल्ला कमिटिनि बोसोरारि जथुमा बिनि गेवलां मेलखौ बेखेवनाय बिबानाव बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोन्दों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो दुलाराय बिटिआर ओनसोलनि बर' सुबुंफोरनो आं गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिदों। बेखौ आंनि बेखेवनायनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ लोगोसे बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोरखौ बेखौनो खावलायदों जे जों बर' जाथि हिसाबै थांनानै थानांगोन आरो जाथि हिसाबै थांनानै थानानै बर' राव आरो बर' थुनलाइ थांनानै थानांगोन, जौगानांगोन। आरो बिनि थाखाय जि बर' थुनलाइ आफादा दासिमहालागै गारजेन आफाद हिसाबै खामानि मावदों। बिथांमोननि प्रति जों बर' गोरों गोराफ्रा, बर' फोरोंगिरिफ्रा, बर'नि इन्टेलेक्टसफ्रा मदद हेफाजाब होनांगोन। आरो गारजेन आफाद हिसाबै बर' थुनलाइ आफादाबो गावनि दायित्वखौ थिग मथे मावनांगोन होनना खावलायदों। नुबोदों जे थांनाय समफ्राव बिथांमोना बर' थुनलाइ आफादा बे दायित्वखौ मावबोबाय थादों। आं आसा खालामदों उनावबो बिथांमोना एखे मावलांगोन। आरो बेखौ जों बर' इन्टेलेक्सुयेल बा बर' गोरों गोराफ्रा बर' थुनलाइ आफादखौ जों फोथांना लाखिनो थाखाय जि हायो, जाय जेरैहाय मदद हेफाजाब होनांगोन जों खावलायदों। जों जिहेथु जोंनि हारिमुनि बयनिख्रुइ रोखासिन जातिखौ रोखासिन हिसाबै देखायग्रायानो बर' थुनलाइ आफाद। बे थुनलाइ आफादखौ जों फोथांना लाखिनो हायाबा जों जाथि हिसाबै थांना थानाया गोब्राब दं। बेनिखायनो जों साफ्रोमबो गोरों गोरा बर' सुबुङानो बर' राव आरो बर' थुनलाइखौ जौगाखांहोनो थाखाय फोथांना लाखिनो जों गासिबो नाजानांगोन। थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ माहारि आफादनि जिथु सिनस्रि आफाद बेनि दैदेनगिरि राजखान्थि गाब होनो थाखाय माखासे गोबां मा बुंगोन गोबां राजखान्थिजों लोब्बा थानाय सुबुंफ्रा अरायबो पलिटिकेलाइज खालामनो नागिरो। खिन्थु बर' थुनलाइ आफादा खुनुदिन पलिटिकेल पार्टिफोरजों बेबायदि गादबनो नाजादोंबाबो, सोरबा इनफ्लुयेन्स खालामनो नाजादोंबाबो इनफ्लुयेन्स खालामजायाखै। थुनलाइ आफादा थुनलाइ आफाद हिसाबै स्टेन्ड होबोदों आरो आसा खालामदों उन समावबो बिदि स्टेन्ड होगोन। खारन मालाबा समाव बे पलिटिकेलाइज जायोब्ला आफादफ्रा थांना थानो हाया। बेनिखायनो आंहा फोथायनाय दं बर' थुनलाइ आफादा बायदिसिना सोरबा ब्लेम होबाबो गावनि जि इन्डिपेन्डेन्ट जिथु नेचार बेखिनिखौ अरायबो फोथांना लाखिगोन आरो बिनि गेजेरजोंनो पार्टिनि बायासनेस लाखियाजासे खामानि मावनानै बर' जातिखौ सिबिलांगोन। बेखिनि आंहा फोथायनाय दं। बान्था मोनगिरि मानाव गेदेर मन्देस्वर दैमारि बिथांखौबो दान्दिसे सिनायथि लानो थाखाय आरो बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं खावलायबाय। आरो आं बे समाव सिनायथि लानो थाखाय खावलायदों सुजुगिरि बेनो प्रमान खालामो जे टंकेश्वर राभा आरो हाग्रामा महिलारि बिथांमोन सानैया मोननै काउन्सिलनि चिफ हिसाबै जातिनि प्रति सोरहा बारासिन अननाय आरो सिबिनाय दं बेनो प्रमान होयो। हाग्रामा महिलारि बिथाङा जास्ट पावारनि थाखाय फैदों। बिथाङा जातिखौ अननाय हयथ' मोनसे समाव दंमोन, स्ट्रागल खालामदोंमोन, खिन्थु दा पावार फैनाय लोगो बिथाङा नेसनेलिजमा गोमाबाय आरो बेनिखायनो दिनै गुबुन बे मोनद' जातिया एससि बिदों बेवहाय सापर्ट खालामदों, एनअसि हरदों। खिन्थु टंकेश्वर राभाया जिहेतु मोनसे नेसनेल स्पिरिटआ दाबो दं, चिफ जानाय सत्तेव बिथाङा पलिटिकेल पावाराव थानानैबो गावनि जातिखौ अननाय दं आरो बेनिखायनो बे गावनि पावार गावनि एसटि हिसाबै जिखिनि पावार आरो प्रिभिलेज मोनदों, जिखिनि अथरिटि मोनदों, बेखिनि डाइल्युट जाजानायखौ बिथाङा खुनुदिन लुगैयाखै आरो बेनिखायनो बिथाङा स्टेन्ड होदों। आरो जों साफ्रोमबो ट्राइबेल दैदेनगिरिफ्रा गावनि जातिनि प्रति जि दायबद्धता बेखौ फोथांना लाखिनांगोन आरो बेनिखायनो गावनि हारिनि जि मोन्थाय बेखौ डाइल्युट खालामनो सिन्था खालामालासिनो जानला मोनला खामानि मावबा बे गावनि आथिङाव गावनो रुवा दानना लानो
बे एक्चुअलि बे बिटिसि सरकारा इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रारखौ होखारनो हानायनि प्रपार अथरिटि नङा आरो दिनै हाग्रामा मोनहा बेबायदिनो एक्सट्रा पावार बाहायनानै माबानो नागिरदों आरो बे राइट नङा आरो बे जों कनस्टिटिउसनलि थाङोबा आयेन मथे थाङोब्ला बियो साक्सेस जाहैनाय नङा बेनिखायनो खालामनांगौबा इउजिसिआ खालामगोन बा इउनिभार्सिटि माबाफ्रा खालामगोन अथरिटि खालामगोन बा गभर्नरा खालामगोन खिन्थु मोनसे बिटिसि सरकारा हाया बे आयेन बिरुद्ध बेनिखायनो बिथांमोना जिथु मावदों बेयो इनाय जादों आनजास्टिफाइड आरो बे एसे मेटार अफ कन्डेमसन